खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरि बिथिङाव खहा जानो हागौ। बेफार फालांगि खालामोब्ला गाज्रि सान। वृष राशि। माब्लाबा समाव नोंथांनि मावफ्लांनाय गोरोन्थि हाबाया खैफोद लाबोनो हागौ। बेरेखा सान। मिथुन राशि। गोथार हाबा मावनायनि गोदै फिथाइखौ मोनफुंनो हागोन। समाजाव बयनिबो मान मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि बेसेन गोसा बेसादा लासैनो जामलांनो हागौ। गोसोआव गोजोननाय गैयै सोमजिगोन। सिंह राशि। फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। बेफार फालांगियाव आय गोनां जागोन। कन्या राशि। थांखांनाय दुखु गोनां जाथायफोरा गोसोआव फैबाय थागोन। दुखु आरो उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। तुला राशि। मोजां हाबा मावनायनि थाखाय समाजाव नोंथांनि मुं गोसारगोन। बयनिबो मान मोनगोन। वृश्चिक राशि। मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। मोजां सान। धनु राशि। जेखि हाबा मावा मानो जाफुंनाय नङा। नोंथांनि थाखाय दिनैनि साना गाज्रि सान। मकर राशि। आखायाव मोनखानाय धोन सम्पथिया गोमालांफिननो हागौ। खहा गोनां सान। कुम्भ राशि। हिन्जाव लानो गोनां दङब्ला हिन्जाव मोननायनि आसा दं। नोंथाङा रंजा खुसियैनो सानखौ बारहोहरनो हागोन। मीन राशि। फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।